हाग्रायाव मानि मोसा दं मानि मोसा दं दिनै बे मोसा मानिखौ जोङो फोजोबनायनि सम जाबाय आदाया मोजां बाथ्राखौनो बुंदों थार बाथ्राखौनो बुंदों जोंनि बिटिसि आव मोसा मानै दंमारो नाथाय मोसा मासेखौ जों खानाय गैयैखौ एसे पावारफुलसिन नुहुरो ओमफ्राय बे खानाय गोनां मासे मोसाया पावारा खम आरो ओमफ्राय एसेब्लाबो दुरबलखौ जों नुनो मोनो नोंथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों थिगखौनो बुंदों जोंनि बिटिआर आवहाय मोसा मानै दं बै मोसा मानैखौ जों फोजोबनांगोन बेखिनि बाथ्राखौ बुंदों आदाया दिनै बहानि पलिटिकेलफोर फैदों बुजिनानो मोना जोंनो गणतन्त्रआवथ' बयहाबो ओंखारनो हायो बेखौथ' आरो बुंनानैबोथ' लाब गैया नङा होमबा थ' जाय हक आं बाथ्राखौ बेखौसो बुंनो लुबैदों दिनै बिथांनि जाखिनि स्पिच होनाय बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय एसे दान्दिसेनि थाखायल' फोरबायदि नुहुरदों आरोखि थ' ओंखारोबा पलिटिकेल हान्जाखौ जुदि गोख्रों आदामोना जुदि गोख्रों स्ट्रं पावारफुल खालामनोब्ला सिगां रायजो राजानो खामानि मावग्रोनांगोन मजबुत खालामनानै लानांगोन अब्लासो रायजो राजाखौ मोनगोन दिनैनि दिनावहाय जोंनि बिटिसि आव पावारफुल मोननै हान्जा दोलो दङ बिपिएफ दोलो हान्जा मोनसे आरो इउपिपिएल हान्जा मोनसे दिनै गुबुन गुबुन हान्जाखौ रायजो राजाफ्रा दिनै बेसेबां गनायगोन बेसेबां एक्सेप्ट खालामगोन बा गुबुन गुबुन हान्जाखौ दा जेरैबायदि आदाया जाय हान्जाखौ लानानै बुंदों गोख्रों गोरायैनो खिन्थु नोंसोरनि हान्जायाबो दिनै बिटिसि आव बेसेबां बोलोगोरा जों बेखौबो एसे सानना नायनाया मोजां दिनै रायजोनि थाखाय मा मावगोन दिनै आदामोननि हान्जायानो बै समाव थांनाय बारफोरावहाय मा बुंबोदोंमोन नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे रि इलेक्शन जाफिनदोंमोन ना बावहाय जाफिननायाव बिथांमोना बुंदों मा जों जुदि देरहाबोयोब्ला भिपिआइ ना बे मोनसे पलिटिकेल हान्जाया दिनैहाय जोंहा पावाराव फैयोब्ला एक नाम्बार एजेन्डा जोंना रन्जन दैमारिखौ बरननांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन थ' दिनैहाय बिथांमोनाथ' बेसेबां भट मोनदों बेखौथ' आरो बुंनांगौ दरखार गैया रायजो राजाया बयबो मोनथिजोबखागौ जाय हक दिनै बे आदानि बाथ्राखौ बुंनानै एसे गोसोखांदों बा एसे कमेडियान टाइपनि बाथ्राखौ बुंलांनाय बाथ्राखौसो नुनो मोनदों जोंनि बिटिसि आव बा बिटिआर आवहाय मोसा मानै दं जों बिसोरखौ फोजोबनांगोन होननानै बुंदों बिथांमोनखौ फोजोबनो थाङोब्ला गावहाबो जे खहा जागोन गावहाबोदि भटआ बेसेबां खहा जागोन बेखौबो नायनायाबो मोजां दिनै इउपिपिएलनि भटखौबोथ' फोजोबनो हानाय नङा आरो बिपिएफनि भटखौबोथ' नैबे आदामोननि हान्जाया फोजोबनो हानाय नङा गाज्रि मोननाङा आदा नोंखौ आं सिदायैनो बाथ्राखौ बुंदों थ' नोंथाङा जुदि मोजाङै देरहानो लुबैदोंबा जनसाधारननो नोंनि समस्थियाव बेसेबां माबायदि खामानि मावदों बेखौ एसे दांनायना लानाया मोजां आरो रायजो राजानि जाखिनि गोनांथि रायजो राजायाथ' गोबां प्रब्लेमाव दं गोबां दुखु दाहायावनो दं गोबां माबायावनो दं अभाबाव दङ लामानि जेंना स्कुलनि जेंना नैबे गभर्नमेन्टनिफ्राय सरकारनिफ्राय न' गंसे गंसे मोननाय बेफोरनिबो जेंना ना बेफोरबायदिखौ बेसेबां मा खालामना होनो हादों आदामोना दिनै बेफोरबायदिनि सायाव मा बुंहैदों न'खराव थांना मालाबा उदिस लाहैफेरदोंमोन नामा दिनै नाय जोंनि बिटिसि आव बै मोसा मानैया आदानि सिगाङाव मोनसे खोथाखौ बुंनि नैबे मोसा मानैया मा हमनानै ला इउपिपिएलखौबो बुंबाय आदाया बिपिएफखौबो बुंबाय दिनै इउपिपिएलआबो बेराफारसे बबेबा बिथिंजों खामानि मावगासिनो दं दिनै बिपिएफफोरा दिनै पावाराव गैया जानांगौ बबेबा बिथिङाव दिनैहाय खामानि मावगासिनो दङ रायजो राजानि दिनै आदामोननि पलिटिकेल हान्जाया बबे बिथिङाव मा खामानि मावदों जों बेखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै आरो जुदि रायजो राजाफ्रा नुदोंबा कमेन्ट एसे खालामहरनो दाबाव आरोखि ना जाय हक आदामोननि पलिटिकेल हान्जाया देरहायाब्लाबो जोंनि बे इन्डिया बा भारत हादोराव गणतन्त्र देशआवहाय बयहाबो इलेक्शन गेलेनो हानाय अधिकारा दङ जाय हक आं दिनै बिथांमोननि बाथ्राखौ आं बुंथ'ला दिनैहाय मोननैसो निउसखौ जों नुनो मोनदों बाक्सा डिस्ट्रिक्टफोर बायदियावहाय जिसया समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथाङाबो बिपिएफ हान्जायाव जोङो हाबनायखौ जों नुनो मोनदों इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्रायबो दिनैहाय गोख्रों मावथि हान्जाफ्राबो दिनै बिपिएफआवहाय
जयनिं हाबाफारिखौ लाहैदों बा BPF आव जयनिं जादों दिनै गोदानै होनबा दिनै BJP आबो दिनै आसरित साननो गोनां दिनै माबाफोर हेंथा जालायदों नामा बा माबा मोनसे खमि जादों नामा ना बेफोरखौ एसे साननो गोनां दिनैहाय BJP निफ्राय माबायदिहाय BPF आव हाबफैखो दिनै सेन्ट्रेलावबो दिनै BJP स्टेटआवबो दिनै BJP दिनै नैबे BTR आवबो BTC आवबो एलायन्सआवहाय BJP जों दंलायो मा मोनसेया मानो थाखाय जे दिनैहाय पावाराव थानानैबो दिनै माबायाव थानानैबो मानो BPF आव जयनिं जाखो मानो मोजां मोनखो जों BPF नि जयनिंफोरखौ जुदि नायनो थाङोब्ला गोबां जुदि जयनिं जानायखौ जों नुनो मोनदों नुगासिनोबो दङ लोब लोब एकदम ज' दलै बलै फैनायखौ नुदों थ' दाखालिबो मोननैसो खोथाखौ जों खोनानो मोनबावदों रनजित बसुमतारी EM निफ्राय चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिया UPPL आव जयनिं जासिगोन नामा बेबो मोनसे गेदेर संल' जानानै थादों रायजोफोरनि गेजेराव थ' जाय हक आं आसा खालामदों बिथांमोना UPPL आव जयन जानाय नङा चन्दन ब्रह्मआनो होन बा सोरबायानो होन बा रावबो जयन जाहैनाय नङा जाहैयोब्लाथ' बे उननि बाथ्रासै पलिटिकेल नालाय बयहाबो पलिटिकेल हान्जाया माने आंगो लोगो गैलाया नों UPPL आं BPF बै BJP बै कंग्रेस बेफोरबायदि आंगो लोगो गैलाया नाथाय बिसोरना पलिटिकेलाव हाबदों जेला पलिटिकेलनि बाथ्राफोरा टटेलि बहाबा लोगो मोनलायबा बन्धु दोस्त ना बेफोरबायदिया जों थादलायो जेरैबायदि एग्जाम्पलाव BTR नि CM आरो खाम्फा बरगयारि जेब्ला खाम्फानि न'नि खाथियाव बाथौ धोरोमनि मोनसे गौथुम जालायदोंमोन बा मोनसे माबा मोनसे फोरबो जादोंमोन बे समाव बिथांमोना मोनसे सियाराव जों जलायनाय जिरायलायना थानाय मोजां सावरायलायनायखौ जोङो नुनो मोनदों जोंसो नोंजों आंजों ना पलिटिकेल हान्जाफोरखौ लालायनानै नों BPF नि एजेन्टनो नों UPPL नि एजेन्टनो बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो बै गाहाय लेभेलावहाय जेरैबायदि जों थौले मेलेमनि मानसिफ्रा ना जों थौले मेलेमनि मानसिफ्रा गावजों गाव नै बेफोरबायदिखौ खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनो थ' जाय हक आरो खोनाबावदों साननैसोनि गेजेरावनो BPF हान्जायावहाय UPPL नि हान्जानि मानसिफ्राबो जयनिं जागोनखौ जों खोनानो मोनदों लोगोसे बावहायनो आरो लैहोर बिथांमोनाबो लैहोरनि लोगो बेस्ट फ्रेन्डखौनो होननांगोन बिथांमोन सानैखौबो जों दिनैहाय BPF आव जयन जानायखौ जों नुनो मोनदों थ' लोगोफोरा आं भिडिअखौ गोबां गोलाव बाथ्राबो बुंनो सानाखै बेखौनो दोनथ'बाय जय बर' हारिनि